खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। 100 कौटि रां खरसा खालामनानै आसामनि मादावनो बयखौबो गोसो बोनो हानाय मुसलपुर टाउनखौ लुफुंनाय जागोन आरो मुसलपुर टाउनखौ आसामनि गेजेरावनो गोसो बोनो हाथावना खालामनो थाखाय मिरु सोरखारजों सावरायलायनायाबो जाखाबाय। बे बाथ्राखौ दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय हारिमुआरि न'ब्लांखौ फिन लुफिननायनि खामानिखौ नायनो फैनाय समाव खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। गुबुन फारसेथिं बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला मुसलपुराव थानाय हारिमुआरि न'ब्लांजों लोगोसे आलासि न'खौ लुनोबो 10 कौटि रां बाहायनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। बेराफारसेथिं आरोबाव बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला थांनाय समफोराव एबा बिपिएफनि खुंथायाव मुसलपुर आरो दिहिरा बियाबाव गोबां जाख्ल'नाया सोलिदों। बिनिनो सा 50 सुबुंखौ लानानै गासै 1000 जाख्ल'ग्रा सुबुंफोरनिबो फारिलाइ होनानै बिथाङा फोरमायथिदों। दानिया आरो फैबावदो दिनै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रन्जित बसुमतारीनि दैदेननायाव गोजोन आरो हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनायनि नोजोर होनानै सा 400निबो गोबां मैहुर खालामग्रा फलानफोरा गुलि बारुद, मैदेर हाथाइ, मै गं, दंफां हाफायग्रा मेसिन बायदिफोरखौ दिनै चिरां जिल्लानि बेंटल फरेस्ट मावख'आव गथायनानै होफैयो। आरो बे गोजोनथाव खौरांनि सायाव इएम रन्जित बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि आयेन बेरेखायै मैहुर खालामग्राफोरनो हाथियार गथायनायनि थाखाय बिटिआर सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो दिनै 2 अक्ट'बर अदेबानि दिनैनि साना माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि गोथार जोनोम सान। बिथांनि जोनोम सानखौ दिनै हादरनि गोबां जायगायावनो फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो अहिंसानि बिफा महात्मा गान्धीनि गोथार जोनोम सानखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंलांदों। मख'नो गोनांदि हाबाफारि बायदियै फुंबिलि समावनो आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिनि उनाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बारग' गोरायुं थुनलाइगिरि सुरत नार्जारी बिथाङा माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव बिबारजों मान बावग्रोयो। बिनि उनाव गासैबो साफा साफायै बिबारजों मान बावनाय हाबाफारिया जागायलाङो। बिनि उनाव आरोबाव गोजोननि थाखाय गुफुर फारौ बिरहोयो आरो अहिंसानि मोन्थोरजों नमुनाजों बानायनाय सिलाइखौबो सावनानै होयो गसाइगाव फरायसालिमानि गोरायुं कुमुद बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारिनि गेजेरजों लोब्बा लाखिनानै गोजोन खौसेथिनि हानजा सुरनाय हाबाफारिबो मावफुंलाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला महकुमा आरो दख'रा फरायसा एबसुनि मावफारिया आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। गुबुन फारसेथिं बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि बिटिआर सुक्तिनि उनाव बर'फोरनि गेजेराव हाथियारनि थासारिखौ गैया खालामनांगोन। मानोना बर'फोरा गोबाव समनिफ्रायनो हाथियारजों सोमावसारबोदों। नाथाय आथिखालाव हाथियारजों सोमावसारनायनि गोनांथि गैलिया। जौगाखां हारि माहारिजों समान जानांगौब्ला सोलोंथाइखौसो गोसो होनांगौ होननानै बिथां दिपेन बर'आ बुंथियो। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।